Hello logofer, welcome back to Saturday another vlog. So logofer dini आङो बिराद खोमसियावनो सिखारदों आरो 1:20 आवनो सिखारदों दिनै मंगलबार मानो होनना बुङोब्ला जोंनि फाला गोलैदों आरो आर'जा बाथौफुरि गुवाहाटी बाथौ थानसालियाव आरो बेवहायनो थांनो आङो रेडि जाबाय आङो फुङाव माने इदि 1:30 दुगै लोबै एकदम रेडि जाबाय आरो ड्रेस गानखायाखै आङो ओमफ्राय ओजों थांनानै गानहैनोसै आं आउट ड्रेसैनो थांबाय खायफाया माबा ड्रेस गाननानै थांसिगोननो ओमफ्राय आं ओजोंसो सोलायहैनोसै आरो ओमफ्राय मा रेडि खालामदो एसे दिन्थिनो रेडिथ' नै आङो बेखौ ओजों लादों आरो ओमफ्राय बासाव बासा दायो आनसलिक मन्दिरनिफ्राय 3टायाव खारगोन आरोना ओमफ्राय नै दायो थांनो नागिरबाय आङो बेनिफ्राय आदा सानै फैगोन जों गामिनि ओमफ्राय ओरैनोथ' बेलेग जेबो जुथाखौबो बेखौनो गानलाबायनोसै आङो ओमफ्राय इदि ब्रासजों कलगेट लागोन साइड बेगखौ लागोन बेयाव आर'ज बिजाब दङ ओमफ्राय बायसान्स साथाखौबो लानांगोन बेगाबो नै जि लेथ्राखा आं नैबे देगाव लागोन सानदों गिदिरद्राय जायोना बेखौ लाला थ' लोगोफोर नायलांबाय थादो अब्ला नै देउरियाफ्राव बिथिजाय पूरा बास गंसे थांनो नागिरदों आरोना जोङो मा मोनखोथाय जायगाखौ मिथिला लोगोफोर गारियाव खेनथाम मोनाखै पुरा मेगनानो जारोम जाजोब्बाय एसे आदा दङ First time di Bathupuri. नै लोगोफोर थालिर नायदोंमोन ओमफ्राय मोनथामावनो 20 थाखानो जा दाम खाना ओमफ्राय नै गथ' गोरलैनि मेथाइ लाबाय नारेंखलखौ नायलाय लोगोफोर नै थाइजौ बायनानैसो जानांसिगोन देग्लाय जोंनियाव थाइजौ गैया आदा गोमबोर बासखौ बेयाव लाखिथ'दों आरोना लोगोफोर नै गंथाम ओमफ्राय मानसिफोरा बिदि माखासेया ओंखाम जादों आरोना ओमफ्राय माखासेया नै मायबा मायबि लासोदो आंबो लाबाय नै बेयाव थालिर लाबाय बायदिसिना लाबाय नै जोंना गेदेर सानैया नै सासेया आंखौ मन्दिराव थांगोन बादिखौनो नाङाखै नै आउट ड्रेस गाननाय नालाय लोगोफोर हटेल लोगोफोर नायलाय दै लोंनो नागिरबाय आरो ओमफ्राय नै बथला नायलाय माबायसा जाना दोङो एसे मिन्थावना आरो लोगोफोर नायलाय गोदोनाया बथलनि माबा गोदै बावसो Kasih dong,
अखायानो अखा आरोना नै भिउफोरखौ नायहरलाय जा क्लिन नुदो अखा हादोंबाबो नै बै बे ग्रासखौहाय ओरैबायदि लामायानो पुरा दिंग्राय दिंसिसो जा समायना नहाय गुवाहाटीया गुवाहाटी gai nó coi này mà mấy thằng ngồi lên các bạn làm mà cái này na lên cái còn mà cái gì này là ở đây và đi thịt năng được kìa thật là đây khâu này lại là cái vừa đây khâu đây thằng ra lama kìa na Indo ibarat masih समायना gozo no sergiring समायना no tak ni dem sergiring समायना जायगा लोगोफोर नायलाय ओरैबादि खुवा खुदों आरोना बेयाव सिनायलायला लोगोफोर नै weather adalah weather gozo building समायना नुहरलायो थाखो निदों दिल्ली नांलायदो लोगोफोर फाइनालि लोगोफोर नै मोनफैबाय आरोना जोङो नै गोदोनि गेटआ जा अखा हादों लोगोफोर नै साथा लादों दासो बानायगासिनो माबा जाथ'वाखै मिथिया बेनो बेनोलै लोगोफोर मोनफैबाय आरोना ओमफ्राय बाथौ थानसालिखौ आं एसे दिन्थिगोन दायो आं बिराद गेदेर बाथौ थानसालि RCC बिल्डिंफोर बादि मोनोमोन आरो ओमफ्राय आं मिथियामोनदि बेबादि नङा होननानै ओमफ्राय दिनैसो मिथिदों आरो आं एसे दिन्थिनोसै लोगोफोर नै लोगोफोर बे बाथौ थानसालि बाथौ बाथौ गेटआ बेनोमोन आरो देनां बानायफिनगोन दां गेटखौ ना मोजांनो नै गेटआ बेसो जागोन आरोना लोगोफोर नैबे रड होना दोनो ना ओमफ्राय नै बिथिंजायना बे मेन गेट जागोन आरो ओमफ्राय नैखौ बोखारगोन देना ओमफ्राय लोगोफोर मेन माबा बाथौ थानसालिया नैसो जागोन आरोना बिराद गेदेर बानायदों RCC बिल्डिं जागोन आरो बियो बाथौ थानसालिया जाहैबाय नैनो आरोना लोगोफोर ओमफ्राय बे माने ओमफ्राय बेयो गिदिर नङा आरोना ओमफ्राय बिथिं नै दलहा दङ ओमफ्राय बै मोनसे खुन्था नुदोंना खुन्था ढालायना दोननाय पस्ट ढालायना दोननाय नुदोंना बेसो जागोन आरोना RCC बिल्डिंआ लोगोफोर ओरैबायदि समायना जागोन बे ओरैबायदि गेदेर बानायदो पुरा नैनिफ्रायनो बैसिम बानायदो आरोखि पुरा बैसिम गेदेर जागोन बाथौ थानसालिया बेनो आरोना लोगोफोर साइलेन्ट खासै नै लोगोफोर बाथौ थानसालिया आर'जाव जिरायजोब्बाय गासिबो नै बिथिजाय आदा गंबार माइनाव आइजोफोर बिथिजाय गाहाय गोथारै कासिना स्वर्गीयारि सान बिथांखौबो जों सनितपुर जिल्ला बाथौ गौथुमनिफ्राय कान्सिया आर'नाइजों
बरायनो थाखाय खावलायदों। सासे आफादगिरि दंबावो मनाराम बर' सार बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय। लोगोसेनो बे समावहाय जोंजों दङ दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गनेश दैमारि सार बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय लोगोसे जों बरायनिफ्राय गांसे आर'नाइजों मान होनो थाखाय खावलायबाय। बे समाव सासे जोंनि मिरु दुलाराय बाथौ गौथुमनिनो नेहाथारि दंबावो गपि स्वर्गियारि सार बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो खावलायबाय। लोगोसेनो बे समावहाय दंबावो दौरि हान्जानि लिंथुमगिरि अमृत गयारि सार बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानायजों लोगोसे जिल्लानिफ्राय गांसे आर'नाइ मान बावनो खावलायबाय। बे समाव जोङो द'जोन जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि सासे दैदेनगिरि सारखौ जों मोननो हादों। दा बे समाव जोङो दिनैनि बे जोंनि आर'जनि हाबाफारियाव सिखानाय बायदियै बोसोन बिबुंथि होगिरि दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि सौराम बसुमतारी सारखौ जोंनि सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनो जाहाथे धोरोमनि गोबांथार बोसोन खान्थिफोरखौ जाहाथे जोंनो होनानै हरगोन बिनि थाखायनो बिथांखौ आङो गावनि बोसोन बेसेन गोसा बोसोन बिबुंथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय। दिनैनि बे गोथार दुब्लियाव दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय थानसालियाव आर'जनि हाबाफारियाव बाहागो लानो हानाय सनितपुर जिल्लानि आफादगिरि नेहाथारि गुबुन बिबानगिरि नोंथांमोन लोगोसे माइनाव नोंथांमोन आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय दुलाराय बाथौ गौथुमनि राजखान्थि आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो दौरि आफादनि लिंथुमगिरि दिनै बेवहाय लोगोसे बेवहाय बाहागो होफैनाय दौरि हान्जानि गासै नोंथांमोन दिनैनि बे आर'जआव आंखौ बोसोन बिबुंथिनि थाखाय बुंनो होदों। दा जों माखासे बाथ्राखौ नोजोर होनांगोन जे जों जाय धोरोमखौ फालिगासिनो दङ बे धोरोम फालिनाया दासिम जों सम थारिख दिहुननो हाया। जे बेसेबां गोजाम बोसोरनिफ्रायनो बा आगोलनिफ्रायनो जारिमिन मोनहास'यै समनिफ्रायनो जों बे धोरोमखौ फालिबोगासिनो दङ आरो दा बेवहाय जों जिखिनि माबाजों दा आर'ज खालामदों आर'जनि गेजेरजों जायफोर खोथाफोरा ओंखारलांदों बे आर'जनि गेजेरजों ओंखारलांनाय खोथाफोरानो जे बिसोर जे बै समनिफ्रायनो जेनेबा आर'ज खालामदोंमोन आरो बे धोरोमखौ जे फालियो बर'फोरा जे बाथौ धोरोमखौ फालियो बेनि मोनसे मा होयो जे मोनसे रिसर्स बा दिन्थि बा फुंखा होनो हायो। बेजों लोगोसे जोङो धोरोम होननाय लगे लगे गेदेमाफोरा जाय जेरैखि धोरोम सोदोबनि बिखुथि खालामो जों बे खोथाखौसो नोजोर होनांगौ
जे धोरोम सोदोबा इसोरजों सोमोन्दो थानाय धोरोम सोदोबा इसोरजों सोमोन्दो थानाय आरो धोरोमा गावहा मोननै नोजोर दङ लक्ष्य जेरै जोंनो सैथोयै सोलिनो थिनदों गोथारै सोलिनो थिनदों आरो खौसे सोलिनो थिनदों निमाहानि गोसो लानानै सोलिनो थिनदों बोसोन बिबुंथियाव धोरोमनि गोथार गोसो लानानै खौसे गोसो लानानै आरो निमाहानि गोसो लानानै सोलिनाय समाज बयबो खुलुमदों आरोना लोगोफोर लोगोफोर खुलुमगासिनो आरोना ओमफ्राय आं दासो खुलुमखांनानै फैबाय जोंनिया सलिकनि नैबेथिजाय आगैमोन नै लोगोफोर नैबेनो माइनाव बाथौ बिन्दो माइनाव बिन्दो ओमफ्राय बेयो जागोन आरोना लोगोफोर नैबे पस्ट गिदिर गिदिर नुदोंना नैबे पस्टआनो बेनि नैबे गेजेरनिया ओमफ्राय ओरैबायदि गेदेर जागोन आरोना लोगोफोर नै अखा हादों दै माबा जाजोबना दङ नै लोगोफोर साहा बट होदों आरोना थफ्ला थफ्ला जोबलायदों गासिबो जागासिनो नै लोगोफोर जों दायो रिटार्न जाफिनबाय आरो न'सिम थांगासिनो दायो गुवाहाटी जायगाखौलाय मा नायबावनो लोगोफोर बेबादिनोसै आरोना सारि सारि हाजो हाला जि समायनाखा हाजोआनो सोमखोर सोमखोर बिलाइ खालि सोमखोर सोमखोरल' बिलाइ दा बोथोराव जेरावबो बेनोसै लोगोफोर सोमखोर बिलाइजोंनो बिराद समायना नुयो नै दैफोरा नायलाय माबायदि दै जादों लोगोफोर मोनफैबाय आरोना मोनफैना ओरैबादि मेंदों होननानै बुंनोनो नांला ओमफ्राय मेगनाथ' बुंनो नांला आरो ओरैबादि टेन्टावनो ओंखारदों न'आव मोनफैना पुरा माथोखौबो बोरैबा मोनजोब्बाय ड्रेस जेबो गानस्लायाखै दासो जास्ट आथिं सुदो आरो न' सिङाव हाबफैदों आरो थ' लोगोफोर दिनै आं भिडिअखौ माने ए टु जेड लानोनो हायासै आं आर'जआव जिरायबाय नालाय ओमफ्राय आं सिखारनानै भिडिअ खेबबाय थानो आं सोलाबासै आरोना लोगोफोर ओमफ्राय एसे उसुबिदा नुयो आरोखि गुबुन माने आर'जआव जिरायालासे भिडिअ खेबबाय थानायबा मोनसे खोथामोन आरो थ' आङो आर'जआव जिरायनानै उनाव सिखारफिननो भिडिअ खेबफिननो बेबादि एसे उसुबिदा मोनदों आरो एसेबां कम्फर्टेबल नङा बेखायनो आङो भिडिअखौ एसेबां लाबाय थानो सोलाबासै आर'जफोरखौ थ' लोगोफोर जाखिनि हायो आं नोंथांमोननो दिन्थिबाय ओमफ्राय बे गुवाहाटी बाथौफुरि बाथौ थानसालिखौहाय लुगासिनोसो आरो RCC बिल्डिं जागोन बियो ओमफ्राय आं बेखिनिखौबो आं एसे दिन्थिबाय थ' लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानो जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदों बिथांमोननिसिम आंनि गोसो सिंनिफ्राय 1 सेकेन्ड थेंक इउ स' माच टेक केयार लाभ इउ अल बाय बाय लोगोफोर